खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन चिरां डिस्ट्रिक्ट सुन्दारियाव थांनि जायगानि नामानो सुन्दारि माने बावहाय थांनायनि कारना जाहैबाय जायआ गोथाङै गोथै ना आं बुंदों गोथाङै गोथै नोंनि मोखां सिगाङाव फेन्सिं तार गोनां नोंनि बिफाजोंनो नोंनि बिदाजोंनो सावरायनो थाखाय पारमिशन लालायनो गोनां बै व्यक्तिफोरखौ आं लोगो लानो थांनि आरो सुटियाव फैदों बावहाय खोनानो मोनदों फेरेंगाखौबो लोगो मोनगोन लोगो मोनबा जुद्धआ जागोन जुद्धआ माने ओरैबायदि जुद्ध जागोन खुगा खुगा दान्थे बिदान्थेबो जानो हागौ लोगो मोनसनबा आं सोंगोन बिखौ सानसे समाव बे केम्पेइनाव साख्रिनि बाथ्राखौ बुंदोंमोन ना बियो बे कुइसन फैगोन रन्जन दैमारिनि कुइसन फैगोन सोरबा सोरनिबा कुइसन फैगोन थांग्रोनिसे सुन आरो दारि सुन्दारि होननाय गामियावहाय दिनै NIA नांनानै थानाय सासे व्यक्ति माने बिमा बिफाथ' दंना गैला आं बेखौ बुंनो रोंला खोनानो मोनदों बिदायाबो आथिङा फारसे माबा मोनसे जानानै उसुबिदा जानानै दङ बेफोरबायदि बिदाखौ लोगो हमनो फैदों आंबो दिनैहाय लोगो हमैनि थाखा फैसा आंहा जेबो होनो हानाय गोहो गैया फंसे राव माबोरै दं लोगो लाहैनाय मोखां खोन्थानो हानायानो बयनिख्रुइबो देरसिन थाखा फैसा जों होनो हायाब्लाबो थांग्रोनि सुन्दारियाव फेरेंगाजों जुद्ध गेलेहैनिसे गिबियावनो आङो नोंथांमोननिसिम सानजौफु समनि अननाय सिबिनाय थाबाय नंगौ नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय दुलिगाव गामियाव जोंनिनो सासे बर' हारिनिनो गोख्रों NDBनि मावथि बा बारग' NDB दायो बिथाङा हारिनि थाखाय जाथिनि थाखाय राव हारिमुखौ रैखाथि खालामनो थाखाय NDBआव जयेन जाखांनायनि उनावहाय नांफुनाय समावनो बिथाङा दिनै हमजादों दायो हमजानानै दिनै बिथाङा आरोबाव खबर आरो गाज्रिबाव बिथाङा जाहैबाय माने फासि होजानो थांनाय मोनसे सासे सुबुं बिथांनि मुङानो जाबाय बुहुम बिथांनि अरिजिनेल मुङानो जाहैबाय बिरखां बसुमतारी दायो फंबाया सानसेनि थाखाय सुथि मोनदों बिनि गुबै ओंथियानो जाहैबाय बिनिनो जोनोम गिरि होननांगोन बा बिब' देरसिन थैनानै थांदों दा बिब'नि सारादुआवहाय दिनै बिथाङा सानसेनि थाखाय बाय सुथि लाना फैदों आरो लोगोसे गावनि जोनोमगिरि बिफा दं गावनि जोनोमगिरि बिदा बिबाजै बाय बागि जाथि खुरमा सानसेनि थाखाय बे बिब'नि सारादुआव फैनानै लोगो मोनफैदों दा बेखिनि खबरखौ जोंबो मोननानै इउनिटि फराम एक्स NDBनिफ्राय लानानै जोंनि मानगोनां आफादगिरि जोंहा सिला बसुमतारी फैदों लोगोसे गाहाय नेहाथारि बिथां रसराजआबो नुजाफैदों लोगोसे इउनिटि फराम एक्स NDBनि लोगो आफादगिरि जायख्लं बसुमतारी आरो लोगोसे जोंहा EGS मिरुनि सेक्रेटारि फंबाय मोनाबिलिबो दंफैयो आरो बेजों लोगोसे जोंल' नङा गोबां बे रायजो राजा बे ओनसोलनि लोगो दिगिफ्रा फैनानै नुजाफैदों दा बेखौनो जोङो दुखु मोनदों जे दिनै बिथाङा हारिनि थाखाय गोबाव बोसोर सेक्रिफाइस खालामनानै दिनैहाय एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै बिथाङा मोनसे फ्रिदम मोनाखिसै दिनैहाय फासिनि साजा दिनै मोननो गोनां मोनसे डिक्लेयार होजाबाय जोंनिफ्राय जोंनि इउनिटि फराम एक्स NDBनि नाजानायनि गेजेरजों जों बेखौनो मिथिगौ जे दाख्लै जों जिहेथु माखासे कर्टनि दैदेनगिरिफोरजों बा कर्टनि जाजफोरजों रायलायनायनि गेजेरजों बिथांनि माखासे जुदि हें जानो गोनां बा फासि जानो गोनां दिनै बियो बे बुस्थुआव गैला बे जानाय नंला बेखौ जोंनो डिक्लेयार होदों बेनि थाखाय जों गोजोननाय मोन्दों दा दिनैनि आरोबाव नैबेवहाय जोङो बे फंबायजों लोगो मोनफैनायनि गेजेरजों दिनै जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दिनै बिथांनि न'खराव दिनै गाबगु 15 बोसोरनि उनावहाय दिनै जे खेबसे गावनि गामिजों लोगोसे बिफा जोनोमगिरि बिफा आरो बिब'नि सारादुआव दिनै गासिबो बाय जाथि खुरमाखौ लोगो मोनफैदों आरो बे खाबुआवनो जों इउनिटि फराम एक्स NDB बा बारग' NDB फैदों आरो बेजों लोगोसे जों रायखांनांगोन जोंहा सावरायग्रा बिथाङाबो फैनानै थांदों बे जों लोगो मोनदों आरो बेनि सिगाङाव जोंहा बिथां EM रन्जित बसुमतारी फैदोंनो जों लोगो मोनदियाखिसै बिथांमोनखौबो बिथांनि सानसेनि थाखाय फैनायाव सुथि लाना फैनायाव नुजाफैनायनि थाखाय जोंबो गोजोननाय बावहरदों बिथांमोनहा दिनै हाजारब्लाबो जांख्रिथायारि लोगो हिसाबै दिनै बिथांमोनहा बाहागो लाफैनो थाखाय जों गोजोननाय मोन्दों बेबायदिनो जिखुनु समाव जोङो बारग' NDBफ्रा जों ज'यैनो कपारेट खालामलायगोन मिजिंथिदों आरो जोंनि दानि BTR सरकार आरो आसाम सरकारखौ मिजिंथिदों जाहाथे जोंनि NDBनि गासिबो जेल जानाय
केसफोरखौ लानानै एनडिबिनि क्लजफोरखौ लानानै गासैबो समस्या थाबैनो जाहाथे सल्भ खालामो बेखौ जों इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय सरकारनाव जों आपिल खालामनाय थाबाय आरो फंबाय बुहुमा दिनैहाय जिखिनि फेमिलिखौ लोगो मोनफैदों बिनि थाखायबो आफा इसोरनिसिम जों आर'ज गाबदों फंबाया दिनै इसोरनि माखासे मददनि गेजेरजों जोनोमगिरि बिफा गामिखौ मोनफैबाय जोंखौबो लोगो मोनदों बिनि थाखाय आरो इयुनफ्राव बेल' नङा आरो गुबुन जेलाव थानाय लोगोफ्राबो बेबायदि खाबुखौ आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा न'खरनि सुबिदा उसुबिदा समाव जाहाथे हेल्प खालामो बेखिनिखौ जोङो इउनिटि फराम एक्सननिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय थेंक इउ सफैबाय थांनानै सार सावरायग्राखौबो लोगो मोनदोंमोन दानि इएम गोदानखौ सावरायबायबो ओमफ्राय मानसिया गावनि न'नि बिब'नि श्राद्ध दंमोन नालाय बावहाय बिखौ श्राद्ध समाव मोनफैदों थ' इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि सानैसो दैदेनगिरिया मा बाथ्रा बुंदों जों बिनि फारसे एसे खोनासंनानै लानि सावरायग्राजों गोबां बाथ्रा सावरायदों जों बे बाथ्राखौ आं फोरमायनो सानाखै बा बुंनोबो सानाखै फेरेंगाया खाफाल गाज्रि बा भाग्य गैया होनना बुंनांगोन फेरेंगाया बारग'लांग्रोदों जों सहैगौमानि फेरेंगाया थांनानै थाबनो फैबाय थांग्रोबाय आं ओरै गिर्जा थिर्जा गबा गिर्जा 11:30 गदों आं सहैदों ओरै 11:30 ओंखारदों आरोखि न'निफ्राय थ' थांनानै हजोंहाय सावरायग्रा बिथांजों गोबां सावरायदों बेफोरबायदि आंहा सावरायग्राजों बेफोरबायदि बुंनांगौ बा गोरा बा माबा मोनसे सोंनांगौ जेबो गैयामोन नाथायबा आं बेखौसो दुखु मोनदों लास्ट जोबहां इन्दिं समावसो इएम बिबान होनायखौ कुइसन खालामदों सोंदोंमोन मानो बिदि होखो गावबो दुखु फोरमायदों एसे जिखियानो जाला मानो जाबाय होबाय बावहाय बिहा एसेब्लाबो गोजोननाय दङ जिहेतु जाखिनि खरस थांनाय बेफोर आदाय जायो नङा होनबा आं बाथ्राखौ बुंजोबनो सानाखै लोगो मोनदों गोलाव समनि उनाव दिनै गोबां खोथा सावरायनो मोनदों जिहेतु हाग्रायाव थाफुनानै फैनाय बा मानाय नांबोनाय केसनि सोमोन्दै गनाय गयैनि सोमोन्दै गोबां सावरायबोदों भिडिअ गोलाव खालामला बहायनो दोनथ'बाय बाय बाय